राजथावनि दिल्लीआव फिन एबसुनि सोमावसारनाय हाबाफारि। जै बर' हारिनि वी वान्ट जास्टिस बिटिआर एकर्डखौ मावफुं बायदि बायदि स्लोगानजों गोमखांदों गोदान दिल्लीनि जन्तर मन्तरा। बे खेबनि सोमावसारनाया जादों बर'फोरनि रैखाथि थामोनथा आरो उनमोनथायखौ नोजोर होनानै बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय। थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बारगु एनडिएफबि आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबजों दिनै हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव मोनसे खुद्रिसारनाय हाबाफारि दिन्थिफुंदों। जर'खायै गोजां बोथोरनि पार्लियामेन्टनि जथुम्मायाव भारत संबिजितनि 6थि फारिलाइयाव 125थि आमेन्डमेन्ट बिलखौ गनायथि होनाय, कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लानि बर'फोरनो एसटि हिल्स होनाय, गामि फोसावथाय, बियाब दाफामनाय आरो बिसायख'थि खुंनायनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ आबुङै दाफुंनाय, बिटिसिनि सिङाव थानाय भेन्सार स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो बिटिसिनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाफोरनि आद्रा थानाय गामिफोर आरो खोला आसामनि बर' गामिफोरखौ बिटिसिआव सोसननाय, फरेस्ट राइट एक्ट 2006 आयेन बायदियै ट्राइबेल सुबुंफोरनो हानि मोनथाय होनाय, बिटिआर गोरोबथा बायदियै बिटिसिखौ जौगाहोनायनि थाखाय मिरु सरकारनिफ्राय 1,500 कोटि रांनि स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेजखौ थाबैनो हरनाय आरो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारगु एनडिएफबिफोरखौ उदां खालामनाय आरो बिसोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनाय दाबिफोरखौ लानानै भारत सरकारनिसिम मिथिहोनो थाखाय बायदि बायदि स्लोगानजों गोमखांहोदों गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।